जेराव जोबनाय लोगो लोगो जायनि थाखाय जोंफोरो दिनै बे मोनसे रंजानाय बाख्नायनाय आरो देरहासारनाय जोंनि जिथु जिउनि बाथ्रायजानाय बेखौ लानानै जोंफोरो दिनै 100 बोसोरनि जुबिलि खुंफुंनो जोंफोर खाबु मोनबाय आरो दिनै जोंफोरो मोनसे फोरबोफ्रा खाबु मोनबाय बे इसोरखौ हामबाय होदों आरो जोंनि मण्डलिनि जायफोरा बेयाव गाजा गोमजायै गासै बाथ्राफोरखौ गोसो खांनानै बाहागो लाबाय आंनिफ्रायबो आं साफ्रोमनिसिमबो बावनाय थाबाय दायो जोंनि बे अकल 100 बोसोरनि उनाव जोंफोर बेबायदि बाख्नायनांला खुलुमनांला इसोरजों नांथानांला थानांला आरो बेयावनो जोंहा देरहासारनाया जोब्बाय बे नङा दा इयुन जोलै दिनै 100 बोसोरनि उनाव बेसेबां समसिम इसोरा बे मण्डलियाव फोथांना लाखिगोन बे समाव जोंफोर गथाय जानानै अनलायनानै गोरोबलायनानै न'खरसे बादियै जोंफोरो गासैबो जोङो बे बासायगिरि इसोरखौ जोंफोर खुलुमनांगोन बाख्नायनांगोन जेरै जोङो बे रिफिनारि फैहोबाय बेबायदिनो जोंफोरनि फोथायनाय खुलुमनाय जोंनि मावनाय बाख्नायनायखौ लानानै अरायसम जोंफोर बे इसोरखौ जोबोर मोजाङाव जोंफोर दैखांनांगोन आरो जोंफोर इसोरखौ बेबायदि जोंनि ओनसोलाव थानाय गोथां गोथां बंफोरा बेलेग सुबुंफोरनि आरोबाव जों खालामबाय मानो बेफोरो जोंनि जायगा मन्दिरनि जे लोगोसे गाजा गोमजायै मान बेबायदि मोनसे मोजां खामानिखौ मावबाय दिनै हेफाजाब जानायखौ नुबाय रोंनायनिफ्राय बारग'नो मोजां राहा लामा खालामबाय आफादनिफ्राय बे जोंनि बेबस्था फोथायनायनि गेजेरजों जोंहा बासायजानाया जोङो रोंनायनिफ्राय बारग'नाया जोङो बे गासैबो गुबुन जायगाफ्रावबो मोनथिनो थाखाय बे गिलुनि गेजेरजों जोंनि खालामो जि जायगायाव बेयाव गोग्लैहैयोब्ला बे जायगाफ्राव जोंनि आरो बे जायगानि मानसिफ्रा जोंनि बासायजानायखौ मोनगोन
Kristoni jiu आंखौ गोथार खालाम Kristoni थै आंखौ गंगा हो Kristoni जिउ आंखौ गोथार खालाम Kristoni थै गंगा हो Kristoni मोदोम आंखौ बोखा Kristoni अहेबनि दैया सुस्रांगा Kristoni अहेबनि दैया सुस्रांगा Kristoni दुखु आंनो बोलो हो अनखरबु आंखौ खोनासं अनखरबु आंखौ खोनासं Kristoni जिउ आंखौ गोथार खालाम Kristoni थै आंखौ गंगा हो Kristoni जिउ आंखौ गोथार खालाम Kristoni थै आंखौ गंगा हो गारायफोराव आंखौ दोखोमा नोंनिफ्राय गोजान आंखौ दाखालामथा नोंनिफ्राय गोजान आंखौ दाखालामथा मोदायफोरनिफ्राय आंखौ थैनाय समाव आंखौ लेंहरदो थैनाय समाव आंखौ लेंहरदो Kristoni जिउ आंखौ गोथार खालाम Kristoni थै आंखौ गंगा हो Kristoni जिउ आंखौ गोथार खालाम Kristoni थै आंखौ गंगा हो खाथिया आंखौ फैनो हो नोंखौ जेब्लाबो बाख्नायगोन नोंखौ जेब्लाबो बाख्नायगोन समायना सोरगोआव आंखौ लांफादो नोंखौ अराय सम बाख्नायगोन
खृष्टनि जिउ आंखौ गोथार खालाम खृष्टनि थै आंखौ गंगा हो खृष्टनि जिउ आंखौ गोथार खालाम खृष्टनि थै आंखौ गंगा हो बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली सानस'हायै गोजोननाय रंजानाय दिनैनि दिनालाय जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली गोसोखांदों आफा इसोर दिनैजों मा एसे सोमोनांथाव नोंनि अननाय दैदेननाय जगायनाय गोसोखांदों आफा इसोर दिनैजों मा एसे सोमोनांथाव नोंनि अननाय दैदेननाय जगायनाय जोंनि जिउआव जोंनि गिर्जायाव बाख्नायो आफा इसोर दिनैजों जौसे बोसोर नोंनि अननाय मोनफ्लायबाय जौसे बोसोर नोंनि अननाय मोनफ्लायबाय जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली मोसायो दिनै नोंखौनो थांखिनानै नोंनिनो मुं नोंनि सिगाङाव रंजायो जों मोसायो दिनै नोंखौनो थांखिनानै नोंनिनो मुं नोंनि सिगाङाव मानोसे रंजानाय जोंहा दिनैलाय जौसे बोसोर नोंनि दैदेननाय मोनफ्लायबाय जौसे बोसोर नोंनि दैदेननाय मोनफ्लायबाय जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली सानस'हायै गोजोननाय रंजानाय दिनैनि दिनालाय जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली
जासै मोननो हाबाय जोंनि जिउआव जोंनि नखराव नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउआव जोंनि नखराव गैयामोन जेबो नोंखौ मोनै समाव नाथाय नोंखौ मोननायनिफ्राय आग्लाय बिलाय अननाय नोंनि जेथिंबो जेरैबो आंखाल गैया जोंहा बिनाय मानिखौ नों मोनफुंजोब्बाय हामबायसै फोरबो जिसु बाख्नायो नोंखौनो फोरबो जिसु जों नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउ जोंनि नखराव नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउ जोंनि नखराव सोलायनाय लाबोबाय जोंनि नखरफोराव गुस्लायनाया फैबाय जोंनि गिर्जायाव जिसु नोंखौ मोननायनिफ्राय जिसु नोंखौ नाजावनायनिफ्राय सैथोनि लामाखौ जों मिथिबाय हामबायसै फोरबो जिसु बाख्नायो नोंखौनो फोरबो जिसु नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउ जोंनि नखराव हामबायसै फोरबो जिसु बाख्नायो नोंखौनो फोरबो जिसु नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउ जोंनि नखराव नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउ जोंनि नखराव नोंनिनो अननाय दैदेननाय उसिफाव जासै मोननो हाबाय जोंनि जिउ जोंनि नखराव समनि लामा दिन्थिगिरि गोथां जिउनि नों नङाब्ला जिउ नंखाय नों गैयाब्ला बुहुमा नंखाय नों नङाब्ला जिउ नंखाय नों गैयाब्ला बुहुमा जिउनि लोगोरि नों अराय समनि
diệu ni
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
आरो जोङो मोनसे मेथाइ खनबावनि जोङो बे परिक्राम असमिया मेथाइ जोङो खननि
समनिफ्राय आफानि बे समसिम प्रभु नों जोंखौ मोदोम जिउ देहा होनानै नों जोंखौ दैदेननानै नोंनि बे गोथार मन्दिराव आफा नों जोंखौ दैदेननानै लाबोदों आरो नों जोंखौ प्रभु बेबायदि गासैनोबो बेबायदि समफोरखौ होख्लायदों आफा बोलोगोरा प्रभु प्रार्थना खालामदों आफा दिनै प्रभु जोंनि गेजेराव आफा नोंजों लोगोसे दंफायो आफा फोथायदों आरो प्रार्थना खालामदों आफा दिनै जोंनि जिथु प्रभु नोंजों लोगोसे थानायखायनो आफा प्रभु दिनै जोंनि हादरारि गोजोन थासारिनि थाखाय आफा प्रार्थना खालामनो दिनै बे सम मोनदों प्रभु बेनिखायनो आफा दिनै बे गोजोन थासारिनि थाखाय प्रभु जोंनो बेबायदि गासैबो बुहुमनाङै प्रभु जोंनो बेबायदि गोजोन थासारि जोंनो नांगौ आफा बेनिखायनो प्रभु नों बे गोजोन थासारिखौ नों जोंनो होदो मानोना प्रभु दिनै गोजोन थासारि गैयाब्ला जों दिनै थांनानै थानायावबो आफा जों गासैबो प्रभु थानो हाया आफा बेनिखायनो दिनै बे बुहुमनाङै गोजोन थासारिखौ प्रभु नों होख्लायदो दिनै आफा प्रार्थना खालामदों जोंनि बे बुहुमाव दिनै गोजोन थासारि नांगौखाय दिनै जोंनो बेबायदि गासैबो प्रभु बे बुहुमनि जिथु भारतनि जि दैदेनगिरिफोर प्रभु आफा बिसोरखौ नों दैदेनदो अब्लासो दिनै बे बुहुमा गोजोनै थानो हागोन आफा आरो दिनै आसामनि जिथु दैदेनगिरिफोर प्रभु बिसोरखौबो प्रभु नों गियान होदो आफा अब्लासो दिनै हादोरा गोजोन सान्थि जागोन आरो दिनै बिटिसिनि जिथु गोदानै सायख'जानायफोर दैदेनगिरिफोर आफा बिसोरखौ प्रभु बिसोरनो गोदान गियान होख्लायदो प्रभु बेबायदि बिटिसिनि जिथु खामानिफोर मावनो गोनां गोदानै बिसोर सायख'जानाय बिसोरनोबो नों गोदानै गियान होख्लायदो प्रभु बेबायदि बिटिसिखौ दैदेननो दिनै बर' जातिफोरनि थाखाय प्रभु बिसोरबो मोजां खामानि मावनो मोजां बेबायदि दैदेननानै बिसोरनो दैदेनगिरिफोरनो गियान होख्लायदो आफा अ बोलोगोरा प्रभु आफा दिनै गोजोन थासारिखौ नोंनि अननायजों आफा दिनै गासिबो बुहुमाव आफा जोंनो गोजोन थासारिनि मावनाय दांनाय गासैबो साननाय बेबायदिफोरखौ प्रभु नोङो गोजोनै थानो थाखाय प्रभु जों दिनै प्रार्थना खालामदों आफा बोलोगोरा प्रभु आफा दिनै जोंनि बे 100 बोसोरा प्रभु दिनै नैथि सान आफा बेनिखायनो प्रभु जोंनि गेजेराव गोजोन थासारि नों जोंनो होख्लायदो आफा दिनै जोङो बे 100 बोसोरनि बे खुंनायाव आफा गोबांथार प्रभु जोंनो बेबायदि देहा सायथ' नांगौ गियान बुद्धि नांगौ प्रभु बेनिखायनो आफा बे दिनै नैथि आरो थामथि हामबायसै जिरायनांगौ बिथांमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय थाबाय आरो बरायनाय थाबाय दायो गावबागाव जायगायाव जिरायना आरो बेनि उनाव प्रतल कुमार भगरा बरिगाव बिसि रिटायार्ड DI अफ स्कुल बिथांखौबो खावलायदों सिगाङाव गसंनो थाखाय
बरायनो थाखाय जिरायनो हासिगोन बे समाव आं खावलायबावदों बिश्वनाथ ब्रह्म स्वर्ण ब्रह्म बिबिसि प्रियाल सेक्रेटारि बरायनो थाखाय जिरायनो हासिगोन दायो आंनियाव आखायाव गोग्लैनाय आलासि जोबथ'बाय जोंफोर आरो बरायबावनो इसा खालामदों जोंनि गामिनिफ्राय बे जोंनि गामिनिफ्राय बे 100 बोसोरनि गेजेराव गुबुन गुबुन जायगायाव हाबा जानानै थाहैनाय जा आइजोफोर दोङो आइजो आरो बे हाबा जाहैना थानाय आइजोफोरजों लोगोसे बिथांमोननि न'खरनि सोरबाफोर फैफादोंबाबो बिथांमोनखौबो खावलायदों बे समाव जोंनि आखायाव नाम गैया जों नाम लाजोबनो हायाखै बेवहाय आं गासैखौबो बे समाव दोङोब्ला सिमाफोरनि थाखाय खावलायनाय जाबाय बुजिदोंना Oke, nomor apa? এইখিনি হাতে ভালো খালি জায়গা আছে এগুলোকে একটা ঢাকান দেওয়া সব এখানে কেউ না দেখুন এখানে পরে যদি করই কভার করি আছে না এখানে আন্ধারে হয়েছে এখানে এপ্লাই আছে ওখানে নাই হয়েছে ফটো ফটো বেলেগ কিবা দিলেন ফটো বেলেগ বেলেগ একদম খারাই খারাই গেছে খেতে ভালো লাগতো সবখানে ঘুরে মানুষ হয়েছিল এটা যখন लाजिनायखौबो गाहर गिनायखौबो गाहर जोंबो नायनो लुबैदों सोर सोरमोन बेलेग बेलेगाव हाबा जानाय गासैबो जोंबो नुजोबाखै नालाय আমাকে দিছিল সিও তো হয়ে যাবে এর কাছ থেকে থেকে
ईश्वर को साइड दे दिया मैंने जा बिथांमोनानो जोंनि गामिनिफ्राय गुबुन जायगायाव हाबा जाहैनाय आइजोफोरमोन आरो दंबावो दिनै बेसेबांखिनिया मोनथ'नांबाय थेवबो जों आसा खालामदों गाबोन जों मोनफैबावगोन जोंफोर बे समाव फरायनो इसा खालामदों आमी हकियो इसे आमार प्रिन्सिपाल जुनियर कलेज हारसिंगा प्रिन्सिपाल हारसिंगा Tiger Secondary School, Mr. Luke Bahadur Sutri, kami aku Dr. Kyusu, kami menurut turisme monster kontak Jawa boleh, kami ada yang, Kalau dua saya promote di Mari, Harsinga Pastor, Nirmala di Mari, Women Pastor, Novemboro, Area Pastor, Amjuli, kita menghubungi kesehatan dari kolom saya. Itu berbeda. Kalau sudah begini malam ni, काम से हाँ ये खबर ना अब बेटा बोल जाते हैं हम कुछ बोलेंगे ये शो का रोज़ोनी बगलारी दिखाने खालामदोंगे दिखाने फाइन खालामदोंगे रोज़ोनी बगलारी बरायनाय थाबाय जिरायनो हासिगोन बरायनाय समखौ आं एसेयावनो दोनथ'नो इसा खालामबाय आरो फैगौबा जों उननि हाबाफारियाव लासिगोन दायो आं दसे सम होनो इसा खालामदों जोंनि आसाम हादोरनि मिनिस्टार बिथां बासायगिरि आफा इसोरखौनो हामबायना मोनदों जोंनि लागै बेबायदि मोजां फुंबिलि सम बे गोथां इसोरखौनो बाख्नायनो आरो सिबिनो जों बे खाबुखौ मोनदों दिनैनि बे फारिलाइखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि आरो बे मण्डलिनि मानगोनां पालक आरो बे 100 बोसोर जानायनि जि खुंथाय बे खुंथायाव दिनैनि बे फारिलाइयाव गाहाय आलासि हिसाबै बाहाय इसोरनि बाथ्रा बुंनो लागै लिंहरजानाय बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि रेभारेन्ड प्रणय कुमार दैमारि लोगोसे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो नैबे खुंथायाव बे मण्डलिजों लिंहरजाना लाबोनानै जों मोजां जायो इसोरखौनो आरोबाव हामबायना बुंदों जे थांनाय बोसोराव जोङो COVID-19 नि थाखाय प्राय गोबां सम न'आव हाबसोना थानो गोनां जादोंमोन आंखि दाबो गोबां जायगायाव बाधा दं आरो बे COVID-19 नि समाव गोबाङा हयथ' अबथिरा गावनि जिउखौ खोमाना लाबाय नाथाय जों इसोरखौ धन्यबाद होदों जे जोंखौ दिनै एथ' गाज्रि समावबो इसोरा मोजाङै दैदेनना लाबोबाय आरो बेबायदि गथायसि जानो नैबे जुब्लिखौ खुंनो जों खाबुखौ मोनदों इसोरखौनो धन्यबाद होदों आरो दिनै बे फुंबिलि समाव नोंथांमोनजों लोगोसे बेबायदि बाहागो लानो आंबो खाबु मोनदों गावखौनो रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों बेबायदि मोजां खाबु
नोंथांमोना आंनोबो होदों नोंथांमोननिनो सासे फोथारारि फिसा हिसाबै नोंथांमोना बेबायदि लिंनानै बेबायदि ग्रिटिंस होनोबो आंनो खाबुबो होदों जाय बिथां दैदेनगिरि बिथांमोन दं 100 बोसोराथ' खम नङा आं सानो जेब्ला मण्डली जागायजेनदोंमोन खोब बारा हयতো परियाल गैयामोन बै समावथ' गोदान मण्डली दाजेननाय खोब गिदिर हयতো मण्डली नङामोन खिन्थु दिनै फैयै फैयै 100 बोसोराव गोबां परियाल जाबाय जनसंख्या बांबाय आरो नोंथांमोननि बे मण्डलीया नोंथांमोननि गेजेरावल' जे बे इसोरनि गोथां बाथ्राफोरखौल' बुंनानै दोनबोदों बे नङा आं फोथायगोन निस्सय नोंथांमोननि बे मण्डलीनिफ्राय गोबाङा दिनै बे गोथां इसोरखौ मोनदों हयतो बे मण्डलीनिफ्राय हयतो गोबां थाखा मण्डली जाबोदों इसोरा बाख्नायजानाय जाथों नोंथांमोननि जुगिदि हयतो गोबाङा बे गोथां इसोरखौ मोननो हाबाय बासायजानायखौ दिनै मोनबाय निस्सय नोंथांमोनखौ बाख्नायनांगोन धन्यबाद होनांगोन आरो नोंथांमोना बे 100 बोसोराव मा मा मावबोखो निस्सय नैबे खुंथायनि जुगिदि निस्सय नोंथांमोननि गेजेराव बिराद सावरायनाय जादों आरो आरम्भनिफ्राय दिनैसिम जोंनि मण्डलीया मा मा मावबोखो बेसेबां खामानि मावबोखो बेसेबां हाखो निस्सय एसेब्लाबो सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समाव निस्सय नोंथांमोना बे खुंथायनि जुगिदि दिनै खुंदोंल' बे खोथा नङा बेखौ खुंनायजों लोगोसे थांनाय 100 बोसोराव जिखिनि मावनो हायासै हयथ' नोंथांमोननि मण्डलीयाव मोनसे परिकल्पना निस्सय लागोन जे फैगौ बोसोरफ्राव फैगौ समफ्राव जों बिनिफ्राय बांसिन खामानि मावगोन जोंनि मण्डलीखौ बिनिफ्राय बांसिन जौगाहोगोन जों बांसिन जायफ्रा दिनैसिम बे इसोर गोथां इसोरनि बाथ्राखौ मिथियाखै जों मिथिहोगोन निस्सय बे परिकल्पनाया निस्सय थागोन आरो मोनसे थुलुंगा मोनगोन बे खुंनायजों लोगोसे ओरैनो खुङाखै जोङो खुंनांगौखाय खुंनाय नङा नाथाय बे खुंनायजों लोगोसे जोंनि मण्डलीया बांसिन बे थाराइबारि मण्डलीया बांसिन उत्साह जागोन थुलुंगा मोनगोन आरो बांसिन खामानि मावगोन आरो बेखौ आंनिफ्राय आं हास्थायनाय थाबाय गोबाव बुंनो नागिराखै आरो बांसिन गोख्रों जाथों मण्डलीया बर' बाप्टिस्ट कन्भेन्सनाव आरो बांसिन जागतिक आत्मिक शिक्षा जेथिंबो जों आगबारिनांगोन बिसेसकरि जोङो दाथ' एकदम जागतिक शिक्षाबो नांगौ मण्डलीयाव जेब्ला शिक्षित मानसिफोर बारा जागोन मण्डलीया ओरैनो गोख्रों जाखागोन शिक्षित जानांगोन जोंहा मण्डलीफ्रा आरो बेफोरबायदि परिकल्पनाखौ निस्सय मण्डलीया निस्सय लागोन आरो बांसिन बे खुंथायनि जुगिदि बांसिन उत्साह जागोन जेथिंबो जों जौगानो हानांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि थाखाय गोबां माने परिस्थिति परिबेश जों मोगा मोगि जानांगोन आरो बिनि थाखाय जोंनि मण्डलीफ्राबो प्रिपेयार्ड जानांगोन आरो जि परिस्थितियानो दाफैथों माने जों आवगायलांनांगोन आरो जागतिक शिक्षा आत्मिक शिक्षा जेथिंबो जों आवगायलांनांगोन आंनिफ्राय बेखौ फोथायनाय थाबाय आरो हास्थायनाय थाबाय दिनैनि बेबायदि मोजां खाबु होनायनि थाखाय बिसेसकरि मण्डलीनि लावखार गासै मण्डली दैदेनगिरि बिथां गासैबोनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरबाय जिखिनि इसोरनि बाथ्रा बुंगोन जों बेखौ खोनासंनाय नङा जों गोसोआव लाखिनानै जों बेबायदि आगबारिलांनो हागोन बेखौ आंनिफ्राय गाहाम अनसायनाय थाबाय जोबनायाव जों बयखौबो इसोरा आशीर्बादफोर खालामसै इसोरा आशीर्बाद खालामसै जोंनि इयुननि जिबना जोंनि बयनिबो इयुननि जिबना जाहाथे मोजां जायो गोजोनसै मिथिहोनो गोनां रावहाबो गैलाब्ला जों दायो बे उनाव दाननि सम लानि आरो जोंहा पालकआ जेखौ बुंलांबाय नोंथांमोना बयबो अनुर'धखौ मानिनानै जालांगोन जोङो जितु गिर्जानि उनाव ओंखाम जाहोगोन दायो दान खांग्राफोरा दान खाङो आरो बेयावहाय मेथाइ खनगोन रोजाबग्रा हान्जा बिथांमोना फैनानै मेथाइखौ खनो
हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय आलासि आरो जायगा जायगानिफ्राय लेंहरजानाय जोंनि मानाव गेदेर आलासिफोर आरो बे थारायबारि मण्डलीनिफ्राय गुबुन जायगायाव गुबुन मण्डलीयाव हाबा जाहैनाय बिथां आइजोफोर आरो बिथांमोननि परियालफोर दिनै जोंहा 100 बोसोरारि जों खुंथाय खुंदों आरो बे 100 बोसोरारि खुंथायखौ जों बे सायनासालिखौ गाबोननो सबनिहानो समबारखालि बोख्लायबानो जोब्बाय समबार मंगलबाराव बे सेफायबानो गैला जोब्बाय आरो जोंनि नेरसोना जेबो थानाय नङा बे जों दा इसेबां मोजाङै साजायदों खिन्थु बे इसेबां साजायदोंब्लाबो बे समबार मंगलबारावनो बे सेफायबानो गैला जागोन नाथाय जों बेफोरखौ मोनसे जारिमिनाव लाखिनो थाखाय हास्थायनानै मोनसे लेखा बिजाबाव सोनानै दोननो इयुन जोलैनि थाखाय जाहाथे रेकर्ड थानाय बायदि बेबायदि सानलायनानै जोङो मण्डलीया मोनसे मेगाजिन बिसम्बि बे बिसम्बि आंनि फंनैसो बुंथिखौ आं बुंनो माने लेखा फरायनानै आं खोन्थानानै होनो नागिरदों दा आलासिनि गेजेरजों जों बेखौ बरायनाय जानोसै बेखेवनाय जानोसै आरो बेनो जाहैबाय जोंहा मानगोनां जोंहा DI डिपुटि इन्सपेक्टर अफ स्कुल्स रिटायार्ड जाबाय बिथाङाबो दा बिथांखौनो हांख्रायनानै लाबोनाय जादों आं दा बिथांखौ आवगायनानै बे खाथियाव फैनो थाखाय हांख्रायनाय जाबाय गोसो गोरबोनिफ्राय हामबाय आरो हामबाय मानगोनां थारायबारि बाप्टिस्ट मण्डलीनि बे 100 बोसोरारि जोनोम सान खुंथायखौ दैदेनलांनाय मासिगिरि बेयाव हांख्रायनो लाबोनाय मानगोनां बोसोन बुंथिगिरि बे बाप्टिस्ट मण्डलीनि मानगोनां बुंगिरि परिचारक परिचारिका बिथांमोन दाब दाब मण्डलीनिफ्राय हांख्रायनाय लाबोनाय आलासि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन मानगोनां आलासि नोंथांमोन आरो आंनि अनजालु अनजालि थारायबारिनि ख्रिस्ट सिबियारि फंबाय बिनानाव नोंथांमोन आंखौ हरखाबैसो बेयाव लिंहरनाय जादों आरो नोंथांमोननि सुजुगिरि बिसम्बिनि सुजुगिरि गाहाय सुजुगिरि दानियेल दैमारि बिथाङा मोनसे समाव आंनिनो फरायसामोन बेखायनो बिथांनि खावलायनायखौ आं नेवसिनो हायैलाय बेयाव सफैनाय जादों जेखि जादोला बेखेवनायनि सिगाङावनो आं एसे बाइबेलनिफ्राय मोननैसो सिरि फरायनो लुबैदों गितफोरनिफ्राय लादों नम्बर 19 मोनसेल' सिरि फरायगोन मोननै सिरि फरायगोन आङो अ इसोरनि फिसाफोर फोरबोनि महिमा आरो जोरखौ बाख्नायबो फोरबोनि लागै बेनि नामनि महिमानि मथाइ खोन्दो गोथार आरो समायनायै फोरबोखौ खुलुमदो आरो उपदेशगिरिनिफ्राय जिसे बालकनि 10 सिरि फुङाव नोङो बेगरखौ फोनानै बेलासियाव आखाइ हेबनानै दाथा मानोना नोङो मिथिया बबेया मोजांसिन जागोन फुङाव फोनाया ना बेलासियाव फोनाया ना मोननैबो मोजां जागोन आं बेनि सायाव जेबो बेखेवनो लुबैयाखै दायो आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै समा बहुद जालांबाय अब्लाबो मोनसे हारिनि सिनायथिया सोनारो
मोनथाम आयदानि सायाव मोनसेया जादों राव, मोनसेया जादों हारिमु आरो मोनसेया जादों जारिमिन। बे जारिमिनखौनो हारिनि आयना होननाय जायो। बिदियै मोनसे मण्डलिनि सिनायथिया सोनारो आखु दिन्थिनाय, धोरोम बिथिं, जारिमिन। बे मोनथाम अबयसे बेजों दा आथिखाल दाजाबनाय जाजायो सोलोंथाइ। बेनि गेजेराव मैखोम जिनिसा जादों जारिमिन। जाय मण्डलिहा जारिमिन गैया बे मण्डलिहा सिनायथिबो गैया होनजायो। दा आंनो दायो दा गोबां मानसिफोरा फैयो आंनियाव जोंनि बर' खृष्टान जोंनि बर' खृष्टानफोरनि बे गुबुन माय बे दरं जिल्लायाव बबे माब्लानिफ्राय बर'फोरा खृष्टान जाखो, मानि थासारियाव बर'फोरा खृष्टान जानांगौ जाखो, बेफोरनि सायाव थेसिस लिरनानै थाखाय गोबां माबा नागिरनानै आंनियाव फैयो मानसिफोरा। खिन्थु आंबो बिदि खोन्थानो हाया। बेनि मैखोम जिनिसा जादों जोंनि मण्डलिफोराव बे गिबिसिननिफ्राय बे जेबो बुंथिगिरि रेभारेन्ड क्लड प्रनय बिथां जोंनि गेजेराव दङ। And I am too glad to see him as a Secretary of Education Department. बेखायनो आं सानो बिथांनि आमोलाव एसे जोंनि माबाफोरा जौगागोन। BBC माबा बुस्थु जायो माबाफोराव बेफोरनि सायाव सावरायनांगौ जायो होननानै आं बिथांखौ आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होगोन होननानै आं सानो। नाथाय दा जोंनि बाइबेलाव जुदि मसीनि बायदि लिरगिरि जुदि थायामोनब्ला आरो बिथाङा जुदि बे जागायजेननाय ओंखारलांनाय हुदा बिजाब, बिसान बिजाब बेबायदिफोरखौ जुदि लिरलाङामोनब्ला जोङो बे मुलुगनि सोरजिनि सोमोन्दै, इजराइलफोरनि आदिगुदिनि सोमोन्दै, बिथांमोननि जिथु खान्थिस्रां, that means morality, खान्थिस्रांनि जौगानाय हायगानाय बेफोरनि सोमोन्दै जों जेबो मिथिनाय नङामोन मसीनि बायदि जुदि लिरगिरि गैयामोनब्ला। बिदियै जिसाया बायदि आरो गोबां जोङो सर्ट बुंनो नागिरदों, जिसाया बायदि राफोदाय गैयामोनब्ला इयुन माबायाव जुदायारि आरो इजराइलि राजाफोरनि जौगानाय बिसम्बिनि मुङा सारन। 100 बोसोरारि खुंथाय, थारायबारि बाप्टिस्ट गिर्जा, जिल्ला उदालगुरि, आसाम। गाहाय सुजुगिरि दानियेल दैमारि।